जिहेतु 6 जनगोष्ठीखौ एसटी होनो थांगासिनो दं 6 जनगोष्ठीखौ एसटी होनायखौ जोंना स्पष्ट भाबै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय हेंथा खालामदों जोङो कुनु जनगोष्ठीखौ आरो नैबेयाव सोनायखौ जों लुबैया आहमखौ सोनो नागिरदों आहमा मोस्ट एडभान्स आरो पपुलास मोनसे कमिउनिटि आरो बिथांमोनहा जिहेतु आसामखौनो 600 बोसोर राजत्व खालामदों चिफ मिनिस्टारा बिथांमोननिफ्रायनो जाबाय थायो एसेबां एडभान्स कमिउनिटिया जुदि जायोब्ला जोंनि बेसेबां खहा जागोन आरो माबा मरान मटक बेनि बादैबो कुच राजबंशी थाबाय 1990 मायथाइयाव जेब्ला कुच राजबंशीखौ 6 दाननि थाखाय ट्राइबेल होदोंमोन आसामाव मोनसे नटिफिकेशननि दारै 1990 मायथाइयाव अब्लाना जों मिथिदों दा आसामाव थानाय मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज गुबुन गुबुन ट्राइबेलफोरनि थाखाय थिनाय 10% जिथु दं बिथांमोना दखल खालामना लाजोबदों गतिके इसां एडभान्स आरो मोस्ट पपुलास कमिउनिटिफ्रा जुदि बेयाव थाफैयोब्ला जोंनि थाखाय गोबां खहा जागोन होननानै जों बिथांमोनखौ बाजादों आरो स्टेट बेरियारनि जिथु खोथा मोनसे दं ट्राइबेल जोङो दिनै आसामनि ट्राइब किन्तु जों अरुणाचल ट्राइबेल नङा अरुणाचलनि ट्राइबेला आसामाव ट्राइबेल नङा नागालेन्डनि ट्राइबेला आसामाव ट्राइबेल नङा मोनसे स्टेट बेरियार दा साहा बागानिया जिथु ट्राइब्स बिथांमोनखौ ट्राइबेल होनो नागिरदों बे ट्राइबेल होनो नागिरनाया जिहेतु बिथांमोना अलरेडि उड़िसा आरो झारखन्डआव ट्राइबेल टि ट्राइब्स बिथांमोना बे जायगायाव ट्राइबेलखा गतिके बोरैहाय डाबल स्टेन्डार्ड मोन जिथु स्टेट बेरियारनि खोथा बिथांमोना बोरैहाय आसामाव ट्राइबेल गतिके बेखिनिखौ जों सम्पूर्ण भाबै खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बिरोध खालामदों आरो सिसिटुवानि मानगोनां जोंनि चिफ कोअर्डिनेटर आदित्य खाख्लारि बिथांमोना बारे बारे आक्रमण खालामनाय टारगेट खालामदों जों बुंदों गिनाङा जों दंफायो आरो 10 नभेम्बराव जितु सुबुं गौमा लादों सनापुरनि गेलेग्रा फोथाराव जों बेखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बाहागो लानो थाखाय जोंनिफ्राय बेखौ खावलायनाय जादों बे हाबाफारिखौ बिग्रायनाय हाबाफारिखौ जाफुंसारनो थाखाय जोंनिफ्राय नांगौ बादि हेफाजाबखौ होनाय जादों आरो जिहेतु जोंबो सिसिटुवानि मोनसे मेम्बार